दिनै निसिमा दख'रा दुलाराय फरायसाफोरनि बानजायनायाव 90 बड'लेण्ड मार्टार्स ट्रफी अंडर 13 जे टुर्नामेंट बेखौ दिनै बिथांमोना खुंफुंबाय आरो दिनै बे जोबथा गेलेनायाव दिनै जानानै थांबाय। बेयाव चेम्पियनशिप हिसाबै दैमालु इउनियन कमिटि अफिसा दिनै बे बान्थाखौ आजावनो हादों। लोगोसेनो रानार्स आप बान्थाखौ जावलिया देवान इउनिट कमिटि अफिसनिया दिनै मोननो हाबाय। बेयाव जोङो जे नुदों जोंनि अंडर 13 फुटबल प्लेयारफोरनि जे मोनसे पारफरमेन्स दिनै गोबां इमप्रुभमेन्ट जानाय बा दावगानायखौ जों नुबाय थानो मोनदों। जेब्ला जोङो स्टार्टिं खालामजेनदोंमोन अब्ला जोंनि गेलेगिरि फंबायमोननि जे मोनसे गेलेनाय बेयो खोब बिदि इमप्रुभमेन्ट जायाखैमोन आरो दिनैहाय जोङो फ्राय नुनो मोनदों गामि गामि बा ओनसोलफ्राव जिखिनि बल फिल्ड दङ बे बल फिल्डफ्रा एसे मोजाङै बाहायजानायखौ जों नुबाय थानो मोनदों। जोंनि लाइमोन फरायसा लोगोसे उन्दै उन्दै फरायसा बिथांमोना दिनैहाय फुटबलनि फारसे जे मोनसे आग्रही बेखौ जानाय जों नुनो मोनदों। बेखिनि माब्लाबा जों बेबायदि उन्दै बैसोआव बिमा बिफाया सोरबा सोरबा गामि ओनसोलनि बल जोबा आथिं बायो बल जोबा दुरबल जायो होननानै गथ'खौ डिसकारेज खालामो। दा गथ'खौ थुलुंगा होनायनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो? बे बेलायाव जोंनि माखासे गारजेन बिथांमोन दं। बिथांमोना माखासे कनसेप्ट लानानै गावनि गथ'फोरखौ हगारनो बानाय मानाय गेलेहोनो बानाय बल गेलेनानै मा जानो मा जागोन बेबायदि माखासे बाथ्रा बुंनानै बादा होनो नागिरो। नाथाय आं दिनै बुंगोन फुटबल गेलेबा देहानि जेबो खथि जाया। आथिंबो बाया आखाइबो बाया। फुटबल गेलेनायनि गेजेरजों जोङो गाव गावनि देहाखौ गोख्रों खालामनायनि गेजेरजों फरायनाय बिथिङाव बिथांमोना देहा गोख्रों जायोबा फरायनाय बिथिङाव आवगायनो हायो आरो गेलेनायनि गेजेरजों जे मोनसे जिउ राहा दानाय बेखौ खालामना लानो हायो। जों गोबां एगजामपोल बर'फोरनि गेजेराव दिनैहाय नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलनि जे माखासे प्लेयारफोर जों दिनै दिहुननो हादों। दा बिथांमोनाबो गिदिर देरनानै गेलेयाखै। उन्दैनिफ्रायनो बिथांमोना प्रेक्टिस खालामदों। उन्दैनिफ्राय नाजाबोदों बिदिनो गेले गेले गिदिर देरना दिनै बिथांमोनहा मोजां मोनसे लेभेलसिम दावगानो हादों। बर'फोरनि गेजेराव दुर्गा बर'नि बाथ्रा हलिचरन नार्जारिमोननि बाथ्रा माखासे दङ आरो बिदिनो आइजोफोरनि बेलायावबो माखासे जोंनि आसारि बोरला गावग्रा आरो दिनैहाय जों जि नुदों जोंनि आइजो बा हिन्जावसा बिथांमोनाबो फुटबलनि फारसे जे मोनसे आग्रहि जानाय बेखौ जों नुदों। जोङो देग्लाय चिरां जिल्ला दुलाराय फरायसाफोर हिसाबैबो अंडर 13 जिखिनि फुटबल टुर्नामेन्ट बाव बयसफोरजों लोगोसे गार्लसफोरखौबो जोङो होफानायनि जे मोनसे प्रिपारेसन बेयो दंगासिनो। ओंखायनो आं खावलायगोन जोंनि गारजेन बिथांमोना गावनि गथ' गथायखौ गेलेनाय बिथिंजों इनकारेज खालामनांगौ, थुलुंगा होनांगौ आरो मोनसे खावलायबावगोन जोंनि ओनसोलाव थानाय जिखिनि बल फिल्डफोर दं बे फिल्डखौ जोंनि गारजेन बिथांमोनहा बा ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोना समाज सिबियारि बिथांमोनहा मोजां माबायाव बाहायनो थाखाय जथन लागोन आं बेखिनिखौ खावलायदों। जिल्ला थाखोआव गेलेखांनायनि उनाव मिरु थाखोआव गेलेनाय जायो। दा मिरु थाखोआव गेलेनानै देरहानायनि उनावहाय माखासे लेभेलावहाय माने गथ'फोरखौ सेन्ट्रेलाव गेलेनानै माने द्रप थानायखौ जों नुनो मोनो। दा बेनि बेलायाव मा राहा लागोन? बेयावथ' जिल्लानि उनाव मिरुआव मिरुआबो देग्लायहाय फार्स्ट टाइम थाखाय बड'लेण्ड FC जे मोनसे क्लाब दानायनि गेजेरजों दाखालि जोङो गुवाहाटियाव जे मोनसे गेलेनायखौ जों नुदों। बेयाव चेम्पियन जानो हायाखै खिन्थु गथ'फोरनि जे मोनसे गेलेनाय जे मोनसे पारफरमेन्स बे जोबोद मोजां जादों। फार्स्ट टाइमनि थाखायबाबो जों आसा खालामदों उननि समाव बेबायदि गेलेनायनि गेजेरजों आरो जों मिथिगौ जेब्ला फुटबल गेलेयो बेयाव गोबां नायग्राफोर थायो आरो नायग्राफोरनि गेजेराव गोबां गुबुन गुबुन बिथिंनि नोजोर होग्राफोर थायो। बाव जेब्ला फुटबल टुर्नामेन्टफोर जायो स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय गुबुन गुबुन एजेन्सिफ्रा फैनानै सोर माबायदि गेलेदों बेखौ बिथांमोना अबजार्भ खालामो आरो जायफोर मोजां गेलेयो बिथांमोनखौ सेलेक्ट खालामनानै गुबुन गुबुन क्लाबाव लांनायनि राहाफ्रा लायो होननानै जों मिथिगौ। ओंखायनो जास्ट गेलेनांगौ, गेलेनायल' नङा जाय गेलेगिरि बिथांमोन दं बिथांमोना मोजां गेलेनायखौ दिन्थिनानै बैबायदि माखासे स्कपखौबो लानो हायो आं बेखिनिखौ फोथायो।